दर' माइसि दै लोलो आमाव माव मा मोनबाय थाखो बिसोरलाय ओंखारबोनो रोंदों रोङाखै बिसोरलाय टाइम इज मानि होननायखौ बुजिया नामा बिसोरलाय बाराखौबो नेबाय थानो बायोलां फ्लाइट मोनाबा गिदिंना फैफिननांगोन जल हस्तिनि जातफोर साला माबार होननायखौ बुजिया नामा नोंसोरलाय माबारखौ बुजियाबा जल्दि माखार थाब गोख्रै फटाफट हारिया बिराद मा होनना बुजायनांगौ बिसोरखौलाय जालालै बिसोरजों गावनि जानाय एसेबां गाख्रावनो हायालै सुन्दरि मुन्दरि बारा देलायबाय जायो बान्दरि बे नारि जाथि होनबाथाय बे देलायनायखौ बिराद नेनो बायोलां आरो बहाबा थांबा बेखौ लाहां बेखौ माहां आरो माल बायनायफोरावथ' थांथाव जायालै सथि खम जालाहि दासिबो दे सालाफ्रा इमान गोबाव वाइटिं फर इउ फादार इन ल Why so इमान लेट ओंखारनायावनो मानायावनो एसे गोबाव जाबाय दे गाम जल्दि हा नोंलाय बेयाव बिखुनजोखौनो एसेबो खुलुमना हरला नामा बालायलाङोलां खुलुमले खालामबाय थागोन बे खनसे खुलुमना हर आफा जेबो नङा दे एसे सनमान खालामनांगौ फिसा तारिका बिसोरना जोंनि बायदि गुगुरु खुलुमनानै मान होलायालै बिसोरना होआ जोंनि कालसारखौथ' एसे देखायना हरनांगौ ना फिसा दे दा एयारपर्टआव लासिसिं खुलुमस्लायस्लाय बेयावनो खुलुमस्राना हरनोसै आङो Hey, what are you doing? Namaste. खुलुमबाय खरसे बियाय खुलुमबाय खरसे खुलुमबाय What do you mean? Okay, बिखुनजो बोर सारफावजोबना हो It's okay, get up उसिग्लाय जासे आग्लाय बिग्लाय बोर होदो आंनो जाहाथे सासे मोनबावनो हायो आङो लाजि गैया मा बाथ्रा बुंदों नोंलाय नङाहाय जाम्बि गथ'खौसो होनदां सासे मोनबावथों होननानै बिबो नों थानायबा माथो थिग मोनलै आंजों लागौमोनानो आरो थाव सालायना मा जाखो काम Okay, bye, everybody. We have to go. We will miss you. Is anything wrong with us? Please forget us. Okay, happy journey and be safe, Mom, Dad. Yeah, take care. We You will too, go my next son. year. Abu gupulle. Mana denang pibangnya tatai labu pada deh. What? What did he say? You said it again. Some point. जाम्बा तातायखौनो बिना मा जाम्बा तातायखौलाय बेयाव मोनगोन दा फैसा बिना लाखि दानो आबौनाव फैसा बिना लाखि बुरजानो नाङा हामा दे बियानि go माबार go नङाब्ला you will be very late. Okay, bye. हारिया कुइक सामथाय फिसा मिसाखौनो एसे गाफ्लाना हरनायबा मोजां जागौमोन नामा मा गोदाव सोराव गाफ्लालाबायनो बिलाय खारगैयालै माला थांनोसै जादों मानसिया एक्टिं ब्रा एक्टिं गेट इन फादार-इन-ल गेट इन मोजाङै लां आरो मोजाङै थां दे सिन्था खालामनाङा लखबना गाला दे नोंसानो मोनफाखौ डाइरेक्ट एयारपर्ट टु दा पइन्ट बाय dad mau थांबाय आबौ मोना ना मालै आबौ गुपुल मोना हेलिकप्टार माबा प्लेनजोंसो थांगोन ना नङा आबौ गान्दुला राजासो थांगोन बिसोरो गान्दुला राजाजों आबौ तारि गोबौ तारि गाबसों बोराय साला आस्ते Wow, Okay, alright. get me down. This is the airport. Now stand up. मा होनगोन बा get down from the e-rickshaw. Okay, thank you. Thank you, my son. Okay, bye, my son. See you later. Okay, दे but one thing father-in-law. What? If you money have, then give me little sambra, father-in-law. Oh, sorry, my son. We don't have so money right now. You know, we have to go so long distance, so we need money. Dili, makuba. Okay, bye. My son, don't mind. เด้เดี๋ยวเสgo then ไปnothing Come. มาพากละबिहाव बिखुनजोलै गरसेबो होलांथारासै होमबा आंनो होआ थिगासे गथ'नोबो होबोथारासै मिथिनानैबो थाइसे थाइनै सुवादफोरा दोनफैनायनि नामाव गारि भारा खरसनिबो होलांथारासै सुवादफ्रा खमसे खम गारिनि थाव खरस दामनि माबा थावथ' जाया नांना माबा चार्जनि भाराखौथ' होलांबानो जायोना तारिगा बिग लस फुजायाव एसे आबदा मारिनो हागौमोनलाय Hello guys,
टु चेनेल माइ वेलकाम दिनै आं नोंथांमोननो दुर्गा फुजानि बिग अफार धामाका अफार होनो आवगायबोदों नै गाइस आं सिंगोलबो सिंगोल अयथासार सिंगोल बेखायनो दिनैसिमबो हाबा जायाखै तो गाइस जायफोर सिख्लाफोरा दुर्गा फुजानि थाखाय लोगोरि नागिरना मोनाखै बयफ्रेन्ड नागिरना मोनाखै तो बिथांमोना जेबो सिन्था खालामनाङा आं दं नोंथांमोननि गेजेराव आङो लानानै थांगोन सोर आंजों इन्टारेस्ट दं आंखौ थाबैनो जगाजग खालाम सिख्लाफोर थाबैनो कन्टेक्ट खालाम आंखौ सिनेमा नायनाय मेला नायनाय बायदिसिना जानाय लोंनाय आं गासिबो बिल होजोबगोन टेनसन लानाङा थाबैनो जगाजग खालाम तो गाइस रावबो गैखाया आंहा सिंगोल लाइफ तो बेनो दुर्गा फुजानि स्पेशल धामाका बिग अफार तो नोंथांमोना बेबायदि अपरचुनिटिखौ गारनाङा सिख्लाफोर हिन्जाव थागौमोनथाय गोसोनाय थागौमोनथाय फुजा मेला ज' बेरायगौमोन ना गाइस तो सिंगोल सिख्लाफोरनि थाखाय आं दङ नोंथांमोननि गेजेराव आंहाबो रावबो गैखाया ओइ सैमा नों बिदिसो बयबो बुङो आंखौ रावबो गैया होननानै गोसोनाय गैया माबा गैया होननानै खिन्थु आं हाबा जाबाय गाइस नै आं दिनै फार्स्ट टाइम आंनि हिन्जावखौ देखायबाय मा नाटक खालामगासिनो दं बेयाव हो नाटक नङालै बिमा ओरैनो एसे ब्लगिं खालामनो सोलोंनायाबो बारा धेमालि खोथाबाय थानाङा हो मालाबा जानाय खामानि मावफेरदोंना नोङो नायलाय माथो जालायखोलै आंहा इउटुब चेनेल खुलिनानै लाख फैसा खामायनायनि धान्दा लादो बिहा माबा नाङा आंनो नोंनि इउटुब सिउटुबनि खामानि मावना जाहोनाय फुजा फैदो याव साला गथ'नो हिन्जावनो दख'ना आरि बायना होनांगौ बेखौ माथायाव दङ फुजायालाय गावबागाव फैगोन गावबागाव थांगोन आरो माबा बेयाव दख'ना गोदान गस्ला गोदान गानलायबासो थांनो मोनो माबे घन्टायाव लिरनाय दं हा मालाया गोदान गानना थांबा फुजायाव जोंहा गल'नो नायना थानांगौ तेरिगा बै सिगांनि बाक्सु सिङाव जाबना दोननायफोरखौ गानबालाय माथो जायो नोंनो गान नों बादि नङा आङो गस्ला गांसेखौनो 12 बोसोर गाननाय आया सुबानो जायोब्रा मैला गैयैबानो माथो गोदान हा उनाव साननैसो उनाव बायनो हागोन ना फुरानाफोरखौनो गानथ' आं होनो हाया बुङा मानो आं होनो हाया बुंबाय दे हिन्जावखौबा लानो हायो जानाय लोंनायावबो टेक गाननाय जोमनायावबो टेक खालामो बियो बेखौनोथ' बुङो लिमिटेड संसार बिमा लिमिटेड संसार जेब्ला बुस्थुफोरखौ आनलिमिटेड मोनो एग्रे मोनो अब्ला गोसोफोराबो गुवार जालाङो बिमा उरां फारां गोदाव सोराव जालाङो जेरै गथ'फोराबो बिबानो मोनदावबाथाय खर' गिदिर जालाङो बेबायदिनो हिनजावफोराबो मोनदावबाथाय मोनबाय थानो लुबैयो बेखायनो लिमिटेड संसाराव थानायानो मोजां बिमा मोजां खोनादो दे फाल्तु बाथ्रा बुंनायनि अनगा जेबोथ' रोंखाया आरो माबा बुंनो दंबावो नामा मैथा खावला फिसा फुजा मेला मोनलायसिगोन गस्ला गोदान मेरला फुजा मेला पिस्तल बिलुन मोनलायसिगोन मेरला फुजा मेला नुलायसिगोन सिख्लाफोरखौ मेरला साला बदमास गाइखेरानो गाराखै साला नोंनि खुगायाव बिदि राव बाबा दानि जुगावलाय माथो 4G 5G मुगायाव एडभान्स मानि एडभान्स बेलाय मा होनो मानि उदैयावनो आङो खावसेसो लोंबोखादो बाबा नेक्स्ट लेभेल प्र लेभेल आल्ट्रा मडार्न लेभेल बाबु नों बांद्राय दुस्त जाथारबाय हो नायगासिनो दं आं नोंखौबो दुस्त जाखैलै मामि मा होनो बोथोरनि बिलिरनायजोंसो जालांदो बोरैबा मा माने आबहावानि थासारिजों गोरोबनांगौ जायोना बुस्थुआ बेयावनो हारसिंनो लोंबोबाय नंखाय थिरिरि गथ'आनो 30-40 बोसोरनि बादि बाथ्रा बुङो बापरे बाप डेन्जारलै दानि गथ'फोरखौ बाबा जिखुनु आं मिथियालै गस्ला गोदान आंनो नांखासिगौ मालाय दाब्ला मोनाबा बायबायानो र' होनदों बाबा साननैसो नेथ' दुर्गा फुजायालाय मा लोखि फुजा कालि फुजा अनेक फुजा दंबावोना बायनो हागोन खम जारलालै सथि होआबा गस्ला गोजामखौबो दानसिजोबगोन आं जालालै बिराद गलालै बे गथ'आ माथो नंदों दाहार लानानै बायना होनांगोनानो नोङो दे उपाय नाथिं माथो खालामनो आरो